सासे बर' बिमानि दुखुनांथाव थासारि। थानो थाखाय गैजाया गंसे मोजां न', गैजाया रेशन कार्ड, गैजाया बुरि पेन्सन। जाय बैसोआ फिसा फिसौनि सायाव जिरायनानै जानायनि सम, बे बैसोआवबो सानफ्रोमबो साहा गलायाव हाजिरा मावनानै जिउ खुंबोनांदों सासे बर' बिमाया। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव सुदेमपुरि गामिनि थागिबि समे इस्लारि मुंनि सासे बुरि बैसोनि आइजोआ जोबोर खस्थ'यै गावनि जिउखौ खुंगासिनो। बिथां बुरि आइजोआ फोरमायनाय बायदिब्ला न'खराव रावबो हौवा मानसि गैया, जायनि जाहोनाव गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय सानफ्रोमबो साहा गलायाव हाजिरा मावनो गोनां जायो। बेराफारसेथिं सरकारनि बिथांखिफोरनिफ्रायबो जानगाराव थानांदों। रेशन कार्डनिफ्राय लानानै बुरि पेन्सन, बिधवा पेन्सन, सरकारनि न' मोननायनिफ्राय जानगाराव थानांदों। बिटिसि सरकारा बे बिमानि थाखाय गंसे मोजां थाग्रा न' आरो रेशन कार्ड खालामनानै होयोब्ला मोजां जानायखौ हास्थायदों जायगानि सुबुंफोरा। समे इस्लारि मा जायगा बेलाय? बियो सुदेमपुरि लाब्रावथि। औ। बेसेबां गोबाव जाखो नोङो? हाब गोबावथारसै, फिसानो थैलायलायबाय। सोर सोर दं न'खराव? न'खराव सोर सोर दं? दा आं बेहाय निजिया आंल'। ओमफ्राय दा बिसोरो फैनाया मास मोनसे जाबाय, बारबायदां। रेशन कार्ड दंना गैया नोंहालाय, माइरं मोनग्रा? गैया। न' दंना गैया, सरकारि न' मोनना मोनाखै? आवगायाव मोनदोंमोन। दा गैया? दा गैया। आवगाय बहा गामिमोन? बहा? आवगाय दुमरुगुराव। खय बोसोर जाखो बेयाव फैनाया? 15-16 बोसोरसो जाबायदां, गोबावथारसै। माब्रै थायो नोंलाय, माथो न'आनो गैया? गैया, बिदिनो थालाबायो। ओमफ्राय ओंखामखौ बहा संजायो नोंलाय? बुरि पेन्सन मोनाखै? मोनाखै। ओमफ्राय बाहाय अखा बांखा हायोब्ला बहा थायो नोंसोरलाय? बाव थायो। आरो दैबो लोमो बेयाव? इसिं फैखायो, बावनो थायो। बै बाथौ नोंनि धर्मआ मा? बाथौमोन नामा? आवगायाव बाथौमोन, दा हनै मानसियानो गैलाबालाय सोरथो होबावनो। सरकारा नोंनो जेबो सुबिदा होआखै? गैया। आवगायाव फिसालानि गोनाङाव मोनदोंमोन, दा लेथेर फेथेर जालाजोब्बाय। फिसायाबो मारै मारै खालामनानै गालांखो, जब्रा आजां गाजां बेसेबा गोबाव जाबाय, थैलांबाय दा। दा हौवा मानसि गैया न'खराव? गैथ्रा आयंफोर। माथो खालामनानै जायो, मा मावनानै जायो? हाजिरा मावो, आं बै फारगौ हाजिरा मावहैयो। मा मावो नोंलाय? साहा दखान। साहा दखानाव मा मावो नोंलाय? काप प्लेट सुयो। बेसेबां बैसो जाखो नों दायो? नोंनि बैसोआ? गोबावथारसै दा। 80 बारबाय? बारबायदां, 80 बारबाय। दाबो नों खामानि मावनो हाबावो? साननैसोल' जादों आङो दखानाव थानाया, मावबावो। दाथ' नोंनि बैसोआ गोबां जाबाय, दा बुरिबाय, मावनो हायाबा लोमजाबा साजाबा नोंखौ सोर दायथ' लायो? गैया, बिहामजोफोर दायथ' ओंखामफोरखौ नों बोरै मोनजायो? माइरं दैरंखौ सोर होफैयो नोङो? बिदिनो बिहामजोआ हाजिरा मुजिरा मावनानै होफैयो, जायो सानैजों जों। दा बिसोर दं नालाय, बिसोर मावनायखौ जायो। सरकारनि सायाव मा खावलायनो सानो? जे बुरि पेन्सनफोरनो लुबैयो? होफैया। रावबो लिडारफ्राबो नायफैयाखै नोंखौ? फिसालाया बेसे गोबाव जाखो? गोबावथारसै नामाथाय? दे बुं दे। बिहामजो फिसाला थैनाया ओरैनो हर। हा? ओरैनो हर। 2 बोसोर। 2 बोसोर जाबाय? औ।